गिबियावनो आङो नैबे निउस मिडियानिसिम बरदलनि बि आब्दुल्लाह बाथौ गौथुमनि जानानै गेजेर दा बाथ्राया जाहैबाय नैबे गामिनि मुङा जाहैबाय बाहनि बारि बेवहाय बे गामिनि बांसिन मानसिफ्रा बर'फोरानो नाथाय बिथांमोना बर'नि जा बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ सिबियालासिनो बिथांमोना आलाय सिलायै गुबुन गुबुन धोरोमखौ सिबिनानै संसार जागासिनो दंमोन नाथाय बिथांमोना गोबां जाहोननि थाखाय दिनै जोंजों जगाजग खालामनानै बिखेख गमामायै 2 नं गबिन्दपुर गामिनि जा जोंहा बाथौसा बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों थांनाय मंगलबार सानखालि बिथांमोना सावरायनाय जादों आरो सावरायनायनि गेजेरजोंनो दिनैनि नैबे गोथार जा हाबाफारि बाथौ गायसंनाय बे हाबाफारिखौ जों बियाब आफादजों सावरायलायनानै बियाब आफादा बोखावै लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमजों लोगोसे लोगो नांलायनानै जयैनो जों दिनैनि नैबे गोदानै बाहनिबारि गामियाव गोथार बाथौ थानसालि गायसंनाय आरो बिथांमोनखौ जों मोनसे समाज बाथौ समाज हिंसा गैयै बाथौ समाज मोनसे समाज गायसंनाय बे हाबाफारिखौ लानानै जों दिनै सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों बे बाथौ गायसंनाय हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ जोंहा खाफाल गोनांदि बे समाव जोङो दिनैनि नैबे गोथार बाथौ सिबिसालिखौ बेखेवनो थाखाय जोंनि बरदलनि डेभेलपमेन्ट ब्लकनि चेयारमेन मासिगिरि जोंहा केवमालि देउरि दैमारि बिथांजोखौ जों लोगो मोन्दों बिथाङानो दिनै फुंनि हाबाफारियाव बे सिबिसालिखौ बेखेवनानै होलांदों जोङो आसा खालामदों जे बिथांमोननि गामिया ग्रोम ग्रोम जोंनि बाथौ समाजनि बाथौ धोरोमनि माखासे नेमखान्थिनि गेजेरजों आलो गोजोननि संसार जालांनो हागोन गामियाव जौगानाया फैगोन गामियाव आब्रुथिया फैगोन जों बेखौ जों आसा खालामो आरो जों बाथौनि बोसोन खान्थिनि गेजेरजों बिथांमोननि जोंनि बोखावै लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमनि जोंहा गोथारि दङ जोंनि गेजेराव बिथांमोना दिनै बोसोन होगासिनो दङ आर'जनि गेजेरजों मोनथिनायनि गेजेरजों बेखिनियानो जों दिनैनि हाबाफारिया गोजोन्थों। नानि मुसाहारि गामि बाहनिबारि ओरैनो बे नोंसिनि दिनै बे बाहनिबारियाव न'खर बेसेसो मानसिफोरा दिनै बाथौ धोरोमाव गोदानै हाबफैदों जोंना 7 घर आरो माखासे दंबावो नामा उनाव हाबफैनो गोनां हाबफैनो गोनां गैला बारु सानैसो दं हाबगोन ना हाबा उनावखौ मिन्थिया बारु हाबनोबो हागौ हाबाबो जानो हागौ ओरैनो बेयाव बर' लिरग्राफ्रा माखासे दंबावो आरो दं दिनै नोंसोरखौ जे दिनै बेयाव नोंसोर बाथौ धोरोमाव हाबफैबाय दिनै नोंसोरखौ सोरबा लिंनानै लाबोनाय ना नोंसोरो नोंसिनि गोसो जानानै हाबफैदों जों गावनि गोसो मथे हाबदों जोंखौ रावबो लिङाखै गावनि जाथि नागिरदों जोङो गावनि ड्रेस नांगौ माथो नांगौ बेनि थाखाय जों गावनो हाबदों बिनि उनाव नोंसोर जे दा बाथौ धोरोमाव फैनायनि सिगां नोंसोर मा धोरोम सिबियोमोन आरो बबे हारिजों सिथाबनानै दंमोन आगोल जोङो हंकर सामगुरियाजों दंमोन बे जायगायावनो दंमोन आरो ना আপোনালোকক কোনোবা মাটি আনিছে না আপোনালোকৰ মন সন্তুষ্টৰে সোমাইছে কোনো মাতি অনা নাই আমি নিজে ইচ্ছা মতে সোমাইছোঁ নিজৰ আমাৰ পৰিচয়টো আমি বিচাৰিছোঁ